गोदान एमएलए नि बिबुंथि लाखिनायखौ नायलांदो गाइस मोनहा। नोंसिनि लामाजों दहाय फैदों गारि लानानै फैदों जोङो नाथाय गारियानो सालायजाया। नोंसिनि सिगांनि गभर्नमेन्टआ मा मावखो? बे गुदु गादा फरायला आफादनि सरकारा मा मावखो? थांनाय 17 बोसोराव बेबायदि मालाबा बिग मिशन जों खोनाफेराखैमोन। बड'लेण्ड जाथ'वाखै फरायजानासो दङ नुवाखै माखासे जोंनि गामि टाउन सहरखौ बिबार खाथिफ्राव बाथुम दङ। गड मिशन खोनाफेराखैमोन, हेन्डलुम मिशन। आं इलेक्सन गेलेनो गोसो गैयामोन नाथाय आंजों फैफानाय नैबे बिथांमोना बिराद गोरों मानसि। बिथांमोना आंखौ आंनि साननाय हनायखौ मोजां जागोन होननानै बिथांमोना आंखौ नारसिनदों। बिथांमोना जोंखौ सोंखारिबाय, आयेन जाबसिनानै होबाय। दिनै सावरायनाया सोलिगासिनो दङ। मोजां थासारि फैबाय। बे मोजां थासारियाव जेरैबायदि बेवहाय खौसे जानांगोन रायजोफोर। सम सफैबाय। सम सफैबाय। दिनै जों बिथांमोननियाव सोंनो सोंनांगोन। सोरबा हारिनि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों थिगानो दङ। नाथाय जोंनि हारिनि 5,000 मानसि बुथारग्रा बिसोरखौबो फासि होनांगोन। बिसोरखौबो फासि होनांगोन। रावखौबो एक्सकिउज खालामनाय जानाय नङा। आरो जिखालि फासि होगोन बै खालिनिफ्रायनो समाय गिरा लानांगोन। जेब्लासिम बर'फ्रा रायजो मोना जिरायनानै थानो मोना रायजोफोर। जिरायनानै थानो मोना। नोंनो लाजिनानै खिन्थाथ'वाखै, खिन्थु दिनै खिन्थाबाय आरोखि। एखमबा समावबो मोनथायनि बायदि मोनो। हे दङ बन्धु गेलेनो गेलेलायनो नागिरनाय मानसिनाव फैसा थाबा मा जानांगौ जाखो? न मादै बे 100 थाखाजोंनो नैबे बिथाङा होनखाबाय नालाय दाउसा दिखुरा फिसासा रुनानै जाहो होनबानो राखांगोन बे मानसिया हले गैला। माबारखै जानला मोनला डायलग दा होबाय थाथाबो।